गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आरोबाव गुबुन बर' ग्रामारनि सोमोन्दै भिडिअ खालामबावनो होननानै साननाय जाबाय एबा खालामनो होननानै ओंखारबाय। बेनिखायनो नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। गुबैयै जायफोर बिथांमोना क्लास 8, 9, 10 बे थाखोआव फरायबाय थादों, जानो हागौ बे आंनि दिनैनि जि भिडिअ बेयो हेल्पफुल जागोन। नोंथांमोना नायनानै सोलोंनानै लादो माखौ मा बुङो। दा फैदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि। दा आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बर' ग्रामारनि मोनसे बर' ग्रामारनि मोनसे सानरायनि सोमोन्दै आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। सानराय माखौ बुंनाय जायो आरो बर' रावाव से सानरायनिफ्राय बां सानराय माबोरै सोलायनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै फोरमायनो नागिरदों। दा गुबैयै बुंनो थाङोब्ला सानराय माने इंलिसाव नाम्बार बुङो, नाम्बार जायखौ 1, 2, 3, 4 इदि सानो, 1, 2, 3, 4 इदि सानो, बेनो जाहैबाय नाम्बार। बेखौ बर' राव खान्थि हिसाबै नाम्बारखौ जोङो बर'आव सानराय होनना बुंनाय जायो। दा सानराय माखौ बुङो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सर्ट डेफिनेसन होनो नागिरदों। सानराय माने जाय सिन एबा दाजाबदाजों मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन अनजिमाखौ फोरमायनाय जायो बेखौनो जोङो सानराय बुंनाय जायो। सानराया बर' रावाव मोननै, जेरैहाय से सानराय आरो बां सानराय। दा से सानराय आरो बां सानराय जों मोननै बाहागोआव राननाय जायो आरो। जेरै से सानराय हिसाबै जोङो बिजाब, बां सानराय हिसाबै बिजाबफोर, से सानराय हिसाबै मोसौ, बां सानराय हिसाबै मोसौफोर। बेबायदिनो जोङो से सानरायनिफ्राय जों बां सानराय खालामनो हायो आरो, जायखौ जोङो इंराजियाव नाम्बार बुंनाय जायो। दा नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव आङो बुंबावनो नागिरदों। दा से सानरायनिफ्राय बां सानरायाव जोङो माबोरै सोलायनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। दा बर' रावाव जोंहा माखासे नेमखान्थि दङ। नेमखान्थिखौ फालिनानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानरायाव जोङो सोलायनो हायो आरो। दा नोंथांमोन आं खोन्थानो नागिरदों। से नाम्बारावनो दङ जोंहा मुंमा एबा मुंरायनि उनाव गोबां दिन्थिग्रा दाजाबदा फज'नानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय जोङो सोलायनो हायो। जेरैहाय बर' रावाव से सानराय हिसाबै जेरैहाय मोसौ। दा बे मोसौ सोदोबजों बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदा जेरैहाय फोर, बेखौ जोङो दाजाबदेरनानै मोसौफोर खालामनाय जायो। मोसौ दाजाबफोर, मोसौफोर, बेबायदिनो जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय खालामनो हायो। दा नै नम्बराव दङ मुंमा एबा मुंराय सोदोबनि उनाव जेबो बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदा दाजाबालासिनो जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय खालामनो हायो। जेरैहाय रायजो माने गुबै सोदोबजोंनो जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय फोरमायनो हायो आरो। जेरैहाय रायजो, रायजो होननाय लोगो लोगो रायजोआव जोंना सासेल' मानसि थाया। रायजो होननाय लोगो लोगो जोंहा गोबां मानसिफोरनि थुबुर, गोबां न'खरफोरनि थुबुर ज' जानानैसो जोंना मोनसे रायजो जायो एबा मोनसे समाज जायो। बेनिखायनो जोङो मुंमा एबा मुंरायनि उनाव जेबो बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदा दाजाबालासिनो, माने जेबो बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदा दाजाबालासिनो जोङो से सानरायनिफ्राय बां सानरायाव सोलायनो हायो। फर एग्जाम्पल रायजो, समाज, बेबायदिनो गुबुन गुबुन जोंहा बिदिन्थिफोर दङ आरो। बेनो नोंथांमोन। दानिया 3 नाम्बाराव दङ मुंमा एबा मुंरायखौ खनले खनले बुंनानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय खालामनो हायो। जेरै न' न', राङै रां, माइ माइ ना, बेबायदिनो मुंमाखौ जोङो खनले खनले मख'नानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय खालामनो हायो। जेरैहाय माइरङै माइरं, राङै रां, फैसायै फैसा, गामि गामि, बेबायदि मोनसे सोदोबखौनो एबा मोनसे मुंमाखौनो खनले खनले मख'नानै जोङो से सानरायनिफ्राय बां सानराय जों खालामनो हायो। लोगोफोर, बेखिनियानोसै आंनि दिनैनि भिडिअआव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो गोनां जि बाथ्रा, बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। दा बेखिनियानोसै नोंथांमोन। जानो हागौ बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालाम, आरो जोबथारनायाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।